जिदां बुथारनानै लाबोना ओमफ्राय जानायाव बा बेनिखौ आनराम बेसे बारा जायो बिराद सैतान बेनो न'आ जाबायानो होनजायो एसे सायाव खामानि दंबावोना नै नायदो थांजोब्बाय जोहोलावफुरि पार्कआ खावसे माने थ' गाइस जियानो जा दिनै अखा बोथोरनि जोङो बेरायनो थांगासिनो गोदाव सोराव नालाय जेरावबो गोजानफोरथिं थांनो हाया नालाय ओंखायनो जोङो एसे उदालगुरिफोरखौ नायना फैलायनोसै नामा बस सानजे या लागाव गाइस अखा बोथोरनि नेचारफोरा बिराद मोजां जादों जोंनि दिनै भिउफोरा नायनो आरोना थान्दा थान्दा बेरायनोबो मोजां जायो थ' हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि पुर ब्लग एडिशनाव दिनै आरो खनसे फिनसे फरायफिनबावबाय गाइस गोदान मोनसे भिडिअ'आव थ' बेनो नामा आंनि इन्ट्र'आ नामा गाइस थ' जियानो जा जोबजासिम नायदो दे दिनैनि भिडिअ'खौ मा देखायो मा देखाया सिख्लाफोर साफा साफा नुयोना नुवा गार्लफ्रेन्डआथ' गार्लफ्रेन्ड थाखाबायानो थेवबाबो माने सिख्लाफोरखौ साफा साफा ओरैनो नायनांगौ नामा जियानो जा जोबजासिम नायदो भिडिअ'खौ दे गाइस जा दायो ग्रिन नुदोंना गाइस उदालगुरि मोनथारसिगोन बारा लाबाय थायाखै भिडिअ'खौ थ' अखा बिबाय थानाया बिराद हामारबाय आरोना दायोथ' होमबा जों सिकाराव थांथारनांसिगोन ना माबा इमलौ बर'नि टेस्टि फुड लागाव दायो जोङो इमलौ बेदर जागोन दिनै हराव गोथाव गाइस माने गोबाङानो मानसिफ्रा बुंगासिनो आरोना खासेव बेदर जानायखौ हमो होननानै खिन्थु आंथ' मिथियादै आं माने बेबायदि खासेव बेदर जाबा हमो ना मायो बेखौ मिथिया थेवबाबो आं भिडिअखौ आपल'ड होबाय आरोना गाइस खिन्थु नायनोसै हमोबा हमबायसै होननांसिगोन नामा नेक्स्टआव आरो जाला आङो खिन्थु जाबाबो भिडिअ होला होननांसिगोन ना थेवबाबो दिनै जोङो इमलौ जागोन इमलौ बेफोरजोंनो रावबो इमलौ बुथारा जों खिन्थु बेथिं फैनो मोनबाथाय बिराद मोनजागोन बसाय नै जायगाया तामान इमलौ ओरैजाय आर्मि गारिसो दङ सिगाङाव गिलायलाङो खेला फैजागोन मायावबा जियानो जा जों दा उदालगुरि मोनथारबाय थ' गुड मर्निं गाइस गुड मर्निं थ' नेक्स्ट डेआव आं भिडिअखौ मानो बेबायदि नेक्स्ट डे खालामनानै होगोन होनना खिथानि आङो थ' मैया जोंथ' बेरायनो थांदोंमोन ना जितु उदालगुरियाव थांबाथाय बिराद अखा हाबाय दसे उनाव ओमफ्राय जों माने ओंखारबाबो भिडिअ बानायनो हाला माबा हाला बिदि जाजोबदों आरोना ओमफ्राय आरो एसे पार्सनेल खामानिनि थाखाय थांदोंमोन नालाय बेरायनो थांदोंबाबो एसे बेलेग खामानियाव थांखादोंमोन आरोना टारगेटआ थ' ओंखायनो माने देखायनो हायासै आं बेफोरबायदि भिडिअ पार्सनेलि माखासे भिडिअफोरखौ पाब्लिश खालामनो हायाना गाइस थ' गाज्रि मोना दे थ' दासो सिखारदों आङो दायो 9टा 10टासो जाबाय थ' मानो होनना बुङोबाथाय मैया एम्बु बुथारनो थांदोंमोन जोङो बेनिफ्राय उदालगुरिनिफ्राय फैनानै हराव ओमफ्राय बुथारनो थांनानै खमबाबो बुथारनानै संनानै जानायजों लाबजों 4टा 11 जाखादों आरोना 4टा 11 जाखादों थ' बेनि उनाव होमबा 4टा 11बाथ' सोरांखाबायानो स्रां जाखाबायमोन थ' सोरांनानैसो उन्दुनो मोन्दोंमोन दासो सिखारदों थ' दाबो उन्दुनो ओंखारखायाखै थेवबाबो इसिबां उन्दुबाय थानो हाया सानाव माने अयभास गैया नालाय ओंखायनो सिखारबाय जियानो जा एम्बु जाग्राफोराथ' जाखांना जोबनानै मायावबा खारजोब्बाय नै गारजोबना दोनबाय बेयाव थुरसिफोरखौ मायाव खारजोबो मिथिला मानसिफ्रा रावबो गैला न'आव नैलाय एम्बु बेदरा दानि बिराद बुरजा आरोना मैया 2 केजि मोन्दोंमोन थ' जाजोब्बाय आं आधा जाबाय हराव ओमफ्राय हारसिंनो संनानै थ' बे आधा दंबावो माने बे साननैसोआव अखा हानायजों बिराद मोजां मोनगासिनो एम्बु बुथारनो आरोना थ' मैयाबो थांदोंमोन दाखालिबो थांदोंमोन एसे बुरजाखौनो मोनखायो जोंनिथिंलाय खिन्थु जोंनिथिं माने जों खाथियाव बुथारा जोङो एसे गोजानाव थाङो बांगालफोरनिथिं मुस्लिमफोरनिथिं बिसिनि थाङो आरोना बिसोर जाया नालाय बिराद बुरजा मोनो बिसिनिथिं जोंहानि आइया मा खालामो खिथाबाय आइ एम्बु बुथारनो थांनो नागिरबाथाय थांनाङा जाया आं नोंनि एम्बु बुथारनाय मानाय बेफोरबायदि बुंबाय थायो ओमफ्राय जे लाबोना होफैबाय होबाय जानाया फुंनिफ्राय स्टार्ट बिराद डेन्जार फाल्थु आरोना गाइस मानो होनबा एम्बुनि खदखौ रावबो हाखाया ओरैबायदि गोथाव नालाय ओंखायनो खस्थ' खालामनानैबाबो एकदम दुब्लि नागिरहैयो आरोना जोङो गाइस ड्रेसखौ एसे चेन्ज खालामनानै लालायबाय मानो होनना बुंबा जों मोनसे जायगायाव थांलायनि दिनै अखा बोथोरनि मानो होनबा अखा बोथोराव बेरायनायनि मजानि सिबां माने बेलेग दिनाव आरो बेबायदि मजा मोना मानो होनना बुंबा थान्दा गरम गैया टेनसन गैया माने जेबो हाला उला गैया माने टेनसनानो गैया आरो एकदम फ्रि थान्दा कार सिङाव था गाखो बेरायबाय था थ' एक्सुवेलि न'आ नै एसे जाबाय दे जोंहा आं नोंथांमोननो खिथियाखैना देखायाखै थ' बेयाव एसे खामानि दंबावो बेखौ जायोबाथाय नोंथांमोननो देखायसिना मोजांनो दे बेनो न'आ जाबायानो होनजायो एसे सायाव खामानि दंबावोना बे रुम मोनसे मोननै मोनथाम रुमल'सो दे गाइस एसेबां फैसा गैया आरो मालायफ्राथ' मालाय सरकारनि मोनदों सोरबा माबा माबि मोनलाबायदों बिदि सरकारनि मोननो हायोबाथ' आरो टेनसन गैयामोन जरायनो हागौमोन आरोना गिदिर खालामनो हागौमोन सरकारनि मोनबा मानो होनबा इसिबां बाजेटबो गैया जोंनाव
मानसिफ्राथ' गोबां मोनखादों सरकारनि न' खिन्थु जोंहा मोनाखै आरो ना गाइस मानोबा होआ सरकाराबा दा नङा होमबा उपाय गैया मोनाबाबो जोंफोर गोरिब मानसिबाबो जों खस्थ' खालामनानै बेबायदि लुनो हादों बेनो जोंनि थाखाय बिराद गोजोनथाव बाथ्रा नायसिन नामा गाइस जियानो जा बे मोनसे रुम बै मोनसे मोनथामल'सो आरो ना जायखिजाया नैबेयावसो थानांसिगोन बायदि मोनदां ओमफ्राय नै सायाव एसे खामानि दंबावना बे जाजोबबाथाय थिं सिं होनो हाबा बेखौ प्लास्टार मारिबाथाय जासिगोन आरो ना जायानो मानो इमलु बेदर जायानो बेयो आंखौ इमलु बुथारनो थांबा बादा होबाय थायो सानफ्रोमबो बादा होयो आरो ना ओमफ्राय जिदा आं बुथारनानै लाबोना ओमफ्राय जानायाव बा बेनिखौ आनराम बेसे बारा जायो बिराद सैतान जाया होनब्लासो दाया आं नोंनि इमलु बुथारनायखौ नै नोंनि इमलु बुथारनायखौ जाया आं गोरलै गाइस दुस्थु जानाया एकदम आं इमलु बुथारनो थांबा लोगोफ्रा आंखौ लिंबायबाथाय दावराव खालामनो हायो बिराद हाला खालामनो हायो थाङा बे थाङा नायाव इमलु बुथारनो थांनो होननानै ओमफ्राय लोगोफ्रासो हामा मोनलायलांगोन आरो ना आंनिया ओरैबायदि फाल्तु ओमफ्राय जेथिया बुथारना लाबोगोन ना ओमफ्राय गावासो बारा जायो बिराद फाल्तु दा ओमफ्राय बेखौनो फुरनो होनसै आं दा जादों जायाखै सोंनि आं दामोन नाय बिराद जायो बियो नै जोंना बेदरा ओमफ्राय नै आइया ओंखाम खुरदों नों जादों जायाखै जाया इमलु बुथारनो थांबाथाय ओमफ्राय जाया होनबाय सोरांखायो आरो ना गाइस मालाबा ना होनबा एसे टाइम लायोना बासिनाय साफा खालामनायफ्राव ओंखायनो अब्लाबो जेबो मैगंबो गैया ओंख्रिबो गैया होननायसिना ओइ गाइस उपाय गैया गोरिब जिबन नुवाखै बेदरबाथाय बेदर बे इमलु बेदरजोंनो आन्था जानो गोनां जायो जेबो गैया नै संख्रिजों दै सोमना जानांसिगोन आरो ना ओमफ्राय जोंनि गोरिबफोरनि डाइनिंआव मा थायो मिथिबाय दोननो जायगायानो गैखाया नालाय नायदो नै साफ थायो साबुन थायो दै बायदि मा आयना सायना थालाजोबो नै बे जाबाय गोरिब जिबननि लाइफ ना गाइस थ' जियानो जा बारा बुंथिबाय थाला आं ओंखामखौ जाना लाग्रोनि माने जोंहा आर्मि भाइया नेगासिनो आंखौ लामायाव जों माने मोनसे खामानियाव थांनो नागिरदों आरो ना थ' गोरिबलै भाइ मा बुंनो आरो ना गाइस थ' जानला मानला बेफोरबायदि गिदिंबायनानै फैसा एसे एनै लायाबा गैखाला लाइफआव थैखासिगोन मा बुंनो ना गाइस नोंथांमोननि सायावसो नोंथांमोनहा प्लिज सापर्ट खालामदो साबस्क्राइब खालामनानै होदो एसे दे दहायनिफ्रायनो नेफैबाय थादों ना जोंना आर्मिनिफ्राय आं ओंखाम जानानै एसे लेट खालामना होबाय ओमफ्राय गय जानो ओंखारदों बेयो गय जागोन गय ओइसोरनोसो लायनांगोन आं लायनांगौ थ' गाइस बे गय जानो ओंखारदों आरो ना थ' आं फाथैयाथ' जोंहा माने बे माबायावनो दंखायो नालाय खामसालियाव बेनिफ्रायनो खाना लाबोबाय आं दा जोंहा मादैमोननाव गय बिनोसै आं गय नांगौनो ओइला बेयावनो दङ खावखोन्दा थ' बेखौनो लाना थांनि र' गय जानायखौ लाना जियानो जा मैयाथ' इमलु बेदर जाबाय माबायदि मोनखो बिराद गोथाव आंबो जाबाय दिनै गयखौ ओमफ्राय बारा बिदि जाया दे मालाबा गोसो जाबा जानो हायो आं माने आंना हाथाया बिराद गिदिर ना नै गोसोम जाजानो गियो आं बिराद माने एसे साफा लाखिनांगौ ना हाथायफोरखौबो नङाबा बिराद अयथासार नुयो ओंखायनो आं हाथाया गिदिर ना जै गोसोम जाबाय आंनि हाथाया बिराद खाराब नुखासिगोन नालाय ओंखायनो आंहा हाथायखौ मालाबाबो खाराब खालामनो गोसो गैया ओंखायनो आं माने जायो बिराद मेनटेन खालामो आरो ना आं टाइमखौ गय जानायनिखौ ओमफ्राय बेखिथ' मालाय लाजिलायबो गय जानाय हिन्जा मैया बेदर एम्बु बेदरा माबायदिमोन बिराद गोथाव बाबा बर'नि ट्रेडिसनेल बेदर गोथाव जाया जानो बिराद दुस्थु बेयो आर्मिबाबो एम्बु बुथारनाय दाउ एम्बु बुथारनाय दाउ गावनाय नेवलाय होसोनाय बेबायदियाव बिराद डेन्जार बिसोरो ओमफ्राय मालाय एसे टेलेन्ट दंखायो साख्रिबो मोनलांबाय दायो आर्मि मेन खिन्थु दाबो डेन्जार दाउ होसोनाय ओमफ्राय एम्बु होसोनाय मायाबा एम्बु बुथारनाय मायाबा कमला खावनाय नारें खावनाय थालिर खावनाय दाबो उदैया गाराखै मानसिया ओमफ्राय दा जों मैया ओंखायनो जयै माने मैया जों ओंखायनो माने एम्बु बुथारनो थांदोंमोन आरो ना गाइस हरसेखा सोरां ओंखारदोंना डेन्जार फुङाव सिखारनानै बेबो आंबो हायाखै ओरैबायदि डेन्जार जोंफोर गोरिबफ्रा दायो फैनाय होनबा बाइकजों फैनाय होनबा दोखो अखा सिजाम बेयाव नै ट्रेन फैना होननानै सेस ओइयाव मा लिरनाय दङ खात्रा डेन्जार माले 25,000 भल्ट्सनि बियो हा ट्रेननिया माबे
बै ट्रेननिया ट्रेननि माबाया कारेन्टआ ना ट्रेनजों बेयाव जुदि खाम जायोबा माबायदि जागोन मानसिया राजुफागोन लोगो लोगो हरजों खागोन ना मानसि देरहायो धेमालि 440 भल्टानो धेमालि जायो आरो बे 25,000 भल्ट्सनि बे कारेन्टआ आयौ डेन्जार जोंफोरबायदि गोरिबा दायो बाइकजों फैना लानाय बा रेनकट गानबाबो सिलाम सिथाब गोजांनायदो सेस जाजोबोमोन बे आयौ इसोरलाय गाइस गरेस्वरनिफ्राय फैबाय जोङो दायो माने ओरैबायदि जादों आरोना जोंना खामानियानो जाफुंजाया दायो बिराद दुखु माने थानायावसो थांखादोंमोन नालाय आं गरेस्वराव जोङो माने दाखालिबो थांदोंमोन दाखालिबो जायासै आरो दिनै थांदोंमोन दिनैबो जायासै ओमफ्राय दा गोदाव सोराव जाजोब्बाय दा ओंखायनो जोङो ओरैबायदि घटना जादों जोंनि जिथु जोहोलावफुरि पार्क आं जाय पार्कआव भिडिअ बानायबाय थायोमोन साननैसो गाइस नोंथांमोननि खिथानाया थ' बेयो माने दैबानाजों सेस खावसे गलांबाय होननाय खोनादों आरोना थ' नोंथांमोननोबो देखायगोन आङो थ' जों बेयाव थांग्रोनि नायलांदे नोंथांमोना दे गाइस आं देखायनि नोंथांमोननो दे ओरैबायदि अखा नै हुगारबाबो हुगारगौ आला जोंना पांखाया ओमफ्राय जियानो जा गाइस जों दायो थांनायनि जाहोनखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय जोङो माने जोंनि जिथु जोहोलावफुरि पार्क आं जेराव भिडिअ लाबाय थायोमोन बे माने पार्कआ खावसे थांबायनो आरोना होनबाथ' बिनि मालिकआ फाग्ला जासिगोन सालाफ्रा दोखो दोखो फैसा खामायनाया आरो जिबावना होबाय आरो मोजां मोनबावगोन आं जियानो जा जों थांगासिनो येस जोहोलावफुरि पार्क ना मा होनो नै ब्लारसो जाजोब्बाय नोम्फानि र' खाथियाव थांनि नायदो नोंथांमोना नै सेस थांजोब्बाय आरोना एकदम पार्कआ खावसे माने डाइरेक्ट पार्क गेजेरावथ' हाबाखै बेयो माने साइडथिं थांदों आरोना दैया बेलाय माने दैया एसे गिदिर फैना होदों दिनै दैमा दङना खाथियावनो थ' एक्सुवेलि बेयो माने जोंनि जोहोलावफुरि पार्कमोन बेयाव आंखौ भिडिअ बानायबाय थानाय नुदोंमोन नोंथांमोना सिगाङाव थ' मानि थाखाय बिदि बुंनो खिथानांगौ नोंथांमोना रागा जोंनो सानदों आंखौ ना थ' माने जों फाग्ला जायगानि मानसि बेयावनो थाबाय थायो ओमफ्राय 10 बार हाबबा 10 बारावबो जोंबो टिकेट दाननो गोनां जायो फाग्लासि ओंखायनो रागा जोंदों आं बे पार्कखौ ओरै बुगाजोबना खावसे थांबा आंबो गेला ना मानथो मानसिनि जायगायाव थाबाय थायो दा जोङो फुङाव फैबा फुङाव 20 थाखा 10टायाव फैबा 10टायाव 20 थाखा बिसिबां टिकेट दानबाय थानांगौ नामा सोरबा फाग्लानो थैस ओंखायनो रागा जोंदों आं थ' जियानो जा बेफोरखौ जोंनि पार्सनेल माबाफोरजों लानाङा मानो होनबा जोङो डाइरेक्ट फैनानै बेयाव हाबनायाव डाबल लानायनि थाखायसो रागा जोंनो ओंखारदों आङो दे गाइस थ' जियानो जा आं दे भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै दे थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय